बे जाहैबाय जोंनि एलपि स्कुल बर' गामि नैबेनिफ्राय राङाफालि ओरै जाबाय मा होनो सुरुपेटा गामि होनोना बे नैबे न'आ हारसानि न'आ मुस्लिमनि न' दे कोन ब्रिटिशनि न' नैबे एलपि स्कुलनिफ्रायनो जों मा मा एदावहरबाय थायोमोन नै बिस्राखौ बे बर' गामि फिल्ड गामिनि सेंग्राफोर रायजोनि फिल्ड बियो बिसोरसो लानजायफोरासो बिराद खेला गेलेफायो भलिबल नामा हा मा गेलेयो भलिबल क्रिकेट नै मोनबायानो गरसि गुफुर आर्मिनि न' माथो लामाया पाक्कासोसै एबारावहाय ओइ हायथा खोमथा बा माहाय मोखौयैनो बा फिलियाव दाना मोखौआसो गाखोयो बोरै जाखो फानदों नामा उसुरगा मानि उसुरगा हाबानि उसुरगा ए दे मानसि गाखोनो नागारै मोसौसो गाखोसैलै दानिया बे जाहैबाय बिदानि न' गब्बार सिं होननानै बुङो नै बिस्राबो न'आ एसे गोगोम जाजेनांबाय राङाफालिया नुवाखै ओरैबो बिल्डिं बानल'खासैलै नै बावहाय इन्डियान आर्मि फौजि सानैबो बिदा फंबाय सानैबो बावहाय बेबो बिल्डिं जाफ्रामजोब्बायलै माथो बोराय बाथौनि न' माबा दंलाजोबो ओरैबो टार्निंआव दखान मा खबर मोजां दा दे गामिनि दखान ओमफ्राय राङाफालि गामिखौ दिनै कमप्लिट बै बे जोंनि न'सिम खोन्थाजोबथारनायसै आं दिनैहाय नामा हा कमप्लिटनो दा येस ओमफ्राय इसोरखौ एदावलांनि दे आं एसे एदावनो मा नाम एफएम सिगां फैग्रोबावबाय हनै आयु मादै आयं बा मादै नों ओइ बाजै नों बिराद दुगा जाबायलै दुगा नङा मायबा आं दा मोखौ फिसा गाइखेरनि घिउ जादों मा जादों गाइखेर मोखै बिराद बोसोरनि उनाव दोनैसो औ हा सानथामसो जाबाय नै एसे गाइखेर मोसौनि मा होनो बेखौ मा होनो गाइखेर दाखाना होनगोन ना मा होनगोन जेब्ला मोसौआ गिबि सारि जाजेनो ना जोनोम मोनजेनो मादैमोननि न' बेयो नै राङाफालिनि बाथौ थानसालि मन्दिर मोजां नुगारबाय माथो राङाफालिनि बाथौ थानसालि बियो ओमफ्राय शिब मन्दिर ना मा मन्दिर बे गाइखेर जानायखौ आं दा खोन्थागोन नोंसोरनो दान्दिसे नैबे शिब मन्दिरनि बारै आं माखासे बाथ्रा बुंनो नैबे फुख्रिया कुन माबानि नैबे शिब मन्दिरा ना मा मन्दिर होनो बेखौ शिब आच्छा शिबजात्रि नामा भांजाग्रा ओमफ्राय जों जेब्ला न'आव जोनोम बे फुख्रियाव माबाजेनो अब्लाना बे शिबजात्रि बे फुख्रि बेयावहाय गैजेनामोन दा खिन्थु दंसै आधुनिक जुग आधुनिक नियम निति ओइ बाजै ओइ मादैसो जायो ना मा जायो बै उननि सासेखौ मा खबर मोखौ ना बोरमा दहाय लोगो मोनदोंमोन दं बहा लोगो मोना ओइ माबायाव थांनायलाय बेलाय फंबाय सावलुन मा जायोमोनलाय फंबाय बेखौ आङो सोमोन्दै बाजै मा एफा साइज जानानै थाखुमाखोलै बाजैयालाय रांख्रजोबनायखाय नङा साइज नुसिनदों एब्रावहाय हे भगबान नंथाराय ओमफ्राय माहाय थाङामोन नोङो मिटिंआव ओइ माबानि गामिनि नङा ओइ बिसोर माइरं मोनदों ए आच्छा दारखुसियाव थांदोंमोन आं
मा लाबोदों बजार लाबोदों माबा माबि नै फिसाजोनि हाबा गामिखौ नायनो लुबैदों आं ओंखायनो फुरा खेबजोबगोन आं दिनै गामिखौ ओंखायनो आं खेबगासिनो बा थांबाय दे दे बाजै दे बाजै दे औ गाबोन फैफिनलायगोन आं फैला ओमफ्राय फैयो न'आव थांनोसै ओमफ्राय हा दा फैयो दसे मोनो बबेहाय मानो मा मोनगोन आरे दा जोङो आदाखौ माबा खालामखांनानै फैबानो जागोन ना मोने औ दे थांग्रोनि आं दा फैगोन दे औ बेयो जाहैबाय मादैनि फिसाज्ला जायखौ बुङो रोमै राङापालि गामिया जाफ्रामबायथ' एसे गोगोमनो ने ओरैबो बिल्डिं बबेबाफ्रा दासिमबो बिनो बे दंलै मा होनबावगोन ओमफ्राय नैबे हाया सोरनिमोनलाय सोरबा लाबायगोनदां मालाय नैबेबो आदानि न' आदा हल'नि न' हनै मालाय बिल्डिङा जादोंना जायाखैथाय नैबेबो सरखारि ओमफ्राय जाहैबाय नैबे राङापालिनि सारिसक ना मा होनो येस सारिसक दिस इज सारिसक बियो ब्रैथि लामा सानजा सोनाब थांनाय लामा ओमफ्राय साहा खोला फैनाय लामा मोनसे हनै बरडेगानि आदानि दखान बियो खुन जे बिनि दखाना नैबे गेजेरावसो दङमोन गोदोहाय दा फैयै बिराद डेभेलप जाबाय आंनि बिदानिया मथ'थे ओनसोलाव बे गामियाव ओरैहाय बिगुमै सासे दं बिबो बे जायगायाव दखान होजेननाया बिनो फार्स्ट टाइममोन बिसोरनो नुजेनबाय थानाय थ' गामिखौथ' आरो माथो नायबावनो बैयो जाहैबाय मोनथाम फाग्लानि न'मोन बियो जायखौ बुङो अफ्रि होननानै बुंबा सिनायोना बैनोमोन बेनोमोन आंनि न'आ बे जायगायावनो जोनोम मोन्दोंमोन दा ओमफ्राय नैबे फंबाय दुइसिननि नैबेबो आदानिनो नैबे आदा दखान आदानि बे सासे आदानि बिदि आरो ओरैहाय दुब्लिजों देंग्रायलांनायसै आं दा होलांनायसै दुब्लिजों न'आ दा जार गामियावसो जाहैबाय नालाय थ' बिदिब्ला नङा होमबा दिनैनि ब्लगाखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय